बिदिनो हामबाय जों दिनै যত সিও চিনি করব 7 ডিভিশননি খানা চিনি অনেক মাস গ্যাদারিং অনেক গজ্জা মাস গ্যাদারিং হলে মানে অনেক গজ্জা চিনি করব 7 ডিভিশননি অঙ্গই আং দিनै ব্লক প্রেসিডেন্ট হিরণময় ত্রিপুরা দিनै आं সাকলাইরেগো চিনি যে গোবাগ্রানি ওয়ারিয়র্স করব 7 ডিভিশননি তাই নতুন বাজার মালবাসা আর চিনি বিধানসভা এরিয়া जों যত সাইমানো চিনি খানা शुक्रबार 10 तारिख खाना 12टानि सिमिन 4टा जरा चिनी मास गैदारिं होनाय जत लोकनो आं कइनाय खाना चिनि एक बिराट चिनि जन जमायत जों चिनि करबुक 7 डिविजन करबुक हाई सेकेंडारि स्कुल पांजिहाम इ मादय जों होनाय खाना चिनि अनेक गज्जा मास गैदारिं आं जत लोकनो कइनाय खाना 12टा दायो माइसागै जत चिनि तिप्रासा चिनी मानथानो मानि बागै चिनी दाबिनो मानि बागै खाना चिनी महाराजान लगियो आरो चिनी बारिनि नारवाइबो दङ बिनि बागै आं जतनो रिक्वेस्ट खायनाय केबो खा ताकयदि गारि भारा जों जत चिनी तिप्रासा थानसा होइजों चिनी जोंनो रलायनाय न जत फाइलेदि जतनो वेलकाम नना आं तिरि सारगो चिनी जतनो नना चिनी उखुंदयो चिनी बुबाग्रानो जे नाम सजानाय आरो चिनी तिप्रासानि दाबिनो मानि बागै खाना चिनी बुबाग्रा स्टेज दायो चिनी जत करब 7 डिविजन आरो नतुन बाजार मालबासा चिनी जे नतुन बाजार मालबासा चिनी बरंगानां सुजय उच्चय कैंडिडेट चिनी नतुन बाजार मालबासानि जे बुबाग्रा चौरजामानि खाना अनेक चिनी महाराजानि मास गैदारिं गजा खायो निने बाखातिला बसक जरातै बरक फाइनाय हिनि निने बाखावन सुजा खाना चिनी रो करबुक स्कुल जे माद दैया पांजाहाम ग्राउंड दैया खाना कम से कम चिनी 14 या 15000 प्लस अमनो जों खाना लोकरनो साबो जत फाइदि चिनी कालचारनि ड्रेस बुरै रो खालाय चिनी जानि जान ट्रेडिशनल ड्रेस कानि फाइदि आले सालारनो बां कइनाय जे बयस्कर बबो दुति कानि फाइदि आले बुरिसुक बुरारनोबो जे महाराजानो जे हामजानाय महाराजा जे नायनि मुसुंनाय आज पर्यन्त नुयो ह जे मोबाइल दै नुनाय टीवी रो नुनाय ब खाना हालाय फेस टू फेस चिनी महाराजा मालायनाय खाना जतनो रिक्वेस्ट खालामनो खाना फाइनाय फैदि आं चिनी मालखौ मुथनायनो आं बनो रिक्वेस्ट खायनाय चिनी करबुक 7 डिविजन हयते खायै आं ब्लक प्रेसिडेंट आं जतनो मेसेज मसो चिनी जा मालखौ मुथनाय गाड़ी ड्राइवर रक बना रिक्वेस्ट खानाय आस्ते खायै जाहाते 40 नि स्पीड बाय 30 या 40 नि स्पीड बाय खालेदि बेसे स्पीड हालेबो अंगिया जों तिप्रासा थानसा जों केबो केबिं नाय करे जों जत जाहाते सुवारो नंगिया जार खायै नयरो गाम खाय चिनी तिप्रासानि मानथायनो मानि बागै गाम खाय फायदि चालावै आरो गाम खाय थांदि हिनाय कायसानबो कायसा ओभारटेक टाखालायदि आस्ते खाय शान्तिपूर्ण खायै चालावै थांदि आरो फाइपिलेबो ननो वेलकाम खायो खाना कायसा कटर पान्डा गैदारिं ना थां दङ कंट्रोल खायनानि बागै नायमो थांरंनि बिसिंनाय नों ताम ककसानाय गनो चिनी आं बुनो आनि तरफ देखै जों जतनो चिनी त्रिपुरा मथन जे YTF नि प्रेसिडेंट चिनी बरमग्रां तपन देबरमा आरो जे TMP नि TWF नि जों लिडार नचनो सालाहा चिनी खाना भलन्टियार चिनी 450 जना चिनी भलन्टियार दंनाय भलन्टियार बेस माननाय भलन्टियार जों जतनो साइरा चिनी भलन्टियार न जों रेडी खायजा दङ बावनो कन्ट्रोल खायनाय आसा खाय आं बनो जत जे महाराजाफोरनि जाते डिस्टार्ब होया जाके जों जत अरेन्ज खायजा चिनी मीडिया रंना जों खनाब 10 एप्रिल 2026 शुक्रबार चिनी मास गैदारिं चिनी 25 नतुन बाजार मालबासानि अंगै जों लास्ट मास गैदारिं एकदम चॉइसफुल चिनी ग्राउंड जतन सलाय ए करबुक 7 डिविजननि माठ कटर ओके करबुक पांजिहाम HS स्कूल ओ ग्राउंड न सबथेके जतन सलाय कटर अबनो जों चॉइस खायका कारण जों चिनी बरक अन्न मादो खायखायलाय जों सागरिनिया खानाय आबोनि बागै जों करबुक माथनो खाना ग्राउंड मास गैदारिं खायनाय बुबाग्रा फायनाय एवं चिनी सुजय उचै न बसकां 12 तारिख बोर्ड देवै जाहाते कप्लाय खायनानि बागै जत्तो यागबाय आरुमलाय यूथ एवं TWF बुबाग्रानि जत्तो सेंक्रा एवं तिप्रासारक जत्तो खाबासाजा खानानि जे रेलियो फायनानि बागै अबोनि बागै जों चिनी प्रिपारेशन एवं फुल एंड फाइनल जत्तो किछु कमप्लीट खायनानि बागै जत्तो तैयार चिनी यूथ
এবং ত্রিপুরা মথানি যত উইংস দंनाय যতनो फाइजाक दिनै इ ग्राउन्डआव कर्म पान्जिहाम दादरसिनि मैदानाव अबनि बाय कबंनाय आं जतनो जे 25 नतुन बाजार माल बासाव दंनाय जिनि महाराजानि वारियर्स रक खोना पजिटिभलि 12टानि बिसिङाव जाहाथे कर्म पान्जिहाम दादरसिनि माथो हाफायनानि बागै एबं बुबाग्रानि कगना खोनानायनि बागै खोना बर' चिनिरो तो एटलिस्ट इरो 10 থেকে 15,000 बुरुक जागो जों गोरै पाबो खोना 12,000 जों गैदारिं होनाय खोना 12 হইতে 13 শুধু নতুন বাজার মালবাসা কনস্টিটিউয়েন্সিनि सिमिलि फाइनाल आरो नतुन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सिनि इनके खाना जे फाइनाय बुवाग्रानि मास गेदारिं फाइ मानजाक फाइनाय बर' बाक्सा बाक्सा हाकसालनि कासाल कासाल फाइनाय दङ के अबरंनि बागै माने गाम खोरोंखाय फाइनाय थांनानै बागै गारि ड्राइभारनि थानिबो ताम कक्का जानायनि बिसिं अब कायसा गुरुत्वपूर्ण कारण जों नुखा गोबांमा गुबुन पार्टी थांनाय बीजेपीनि पार्टीयावबो जे गारि एक्सिडेन्ट अमानि नुखा अबनि थिके जों सिखालानि नांनाय जे खोनानि मास गेदारिं जारा ड्राइभार खायनाय मालकुं मथर नायरो आं बनो कबंनाय जाहाथे गारि शृंखला भाबे एवं रुल्सनि मते ओभारटेक खालायावै आस्ते खालाय गारि फायो जाहाथे जिनि मास गेदारिंआव फायो आबार गाहाम खोरों फायो न'आव फेरय खामानिते अबनो आं कबंनाय आनि मालकुं मथरना एवं ड्राइभार रंना निनि बिसिंते ताबुकते कैसे संबं ल एन्ड अर्डार ताबुक तो बाक्सा बाक्सा जागा तो ताबुक तो चंगमारि फाइ दङ हंके ओ चंगमारि ना हारि ताबु गोबां मा जागा ना वायलेंस रंनि दङ माने हंके ताबुक ससे नतुन बाजार मालबासा तो ताबुक सांग न दङ हंके खोना ओ मास गेदारिंग कसां खाये ओ मास गेदारिंग सक्सेस खायना बागै ल एन्ड अर्डार ते प्रशासननि फासिंनि तामक कसारनाय अबनो जिनि महाराज संखा फुल एंड फाइनल जिनि सुप्रीमो এবং মহারাজ उनका सब समय उपदेश गामरनाय এবং थानसानि मारियो जारा तंनाय जारा जिनि पार्टीना हामजागै बा थानसानिना हामजागै फाइनायरो सब समय उपदेश दङ महाराजनि कायसा भायोलेंस सारा जिनि पिसफुली प्रोटेस्ट এবং मास गैदारिं जे कोनो आंदोलन फानो जिनि सारा त्रिपुरा राज्य इरोनो नुगै दङ जे कोनो भायोलेंस सारा जिनि जे किछु प्रोटेस्ट जोंफाबो जों ताउ पर्यन्त कोनो भायोलेंस खायाव जिनि प्रोटेस्ट एकदम शांति सम्प्रीति এবং पिसफुली जिनि सक्सेस खायो सक्सेस ते कन्स्टेटेड मो कुबुनि बदल बातायनाय रक ते कुबुनि बदल रंनो निनि बिसिंति तामक कखाने बरनके कुबुनि बदल जोंथ त्रिपुरा मथानि बादे चिनि अपोजिशन केउनो नुबुनिया जों एवं चिनि सिनारियो फाइव फाया हक बीजेपी हक सीपीएम जों चिनि पार्टीनि एगेन्स्ट केउनो नुया जों एकमात्र जों इरो कप्लायंनाय एवं जोंनो इरो मेन नै जों आशा खायो